रमायना रमायना नोंलाय मानोथो खना खना हारसिं थाबाय बायखो? नोम्फाया नोंखौ नागिरगासिनो। नोंखौ नागिरना मोनैनि नोम्फाया आंखौ नागिरनो थिनदों। नोम्फाया नोंजों गोबां खोथा रायलायनो गोनां दङ। रमायना आइ थौ नोम्फानि खाथियाव नोम्फाया नोंखौ लिंहरदों। हा जों बिमा बिफायालाय नोंनि मोजांनि थाखायसोथ' जोङो नोंनि इयुन फिउचारनि थाखायसो जोङो नोंनि सुखु गोजोननि थाखायसो जोङो जि मावदों मोजांखौनो मावदों। बेयावलाय आरो नोंहा मानोथो एथ' जिंगासिनांगौनि खोथा आइ? मानोथो गाबबाय थाखो? नोंनि बैसोखौ नों नायदों? नोंनि बैसोआबोथ' नोंखौ नेबाय थाया नङा। नोंनि बैसोजों लोगोसे नोंनि मोजांनि थाखाय जोङो गासैखौबो मावनो थांगासिनो। आइ आलासिया गाबोन फैगासिनो। नों बेबायदि खना खना थानानै गाबबाय बायोबा नोंनि महराबो गाज्रि जालांगोन। आलासिया नुफैनानै नोंखौ मा साननांगौ? आइ नों बेफोरबायदि दुखु दाहा जाबाय दाथासै। थौदो न'आव फै नोम्फाया नोंखौ लिंहरदों। आयै नोंसोरनोथ' आंनियाव मुंबो सोङालासे नोंसोरनोथ' आंनि हाबानि थाखाय सेंग्राबो नागिरबाय आरो दिन तारिखखौबो नोंसोरनो खालामखाबाय। आरो बेयाव आंजों रायलायनांगौ मा खोथा दङ आयै? नोंसोर जुदि आंजों रायलायनांगौ खोथा दङमोनब्ला नोंसोर मानो आलासिखौ एथ' गोख्रै लिंहरखो? आरो मानो नोंसोर आंनि हाबानि दिन तारिख थिग खालामखो? नोंसोर जुदि आंजों रायलायनो गोनां दङमोनब्ला बेफोर गासैखौबो खालामैनि सिगाङावनो नोंसोर आंनाव मानो खनसेबो सोङासै जे आंनि गोसोनि साननाया मा? ना फरायबावगौमोन ना फरायला? ना हाबा जाथ'गौमोन ना जाथ'वा? ना आंहा सोरखौबा हास्थायनाय दङ ना गैया? नोंसोरथ' खनसे सोंजायोमोन ना? नाथाय नोंसोरथ' खनसेबो आंनाव जेबो सोङासै। आरो दालाय माथो आंजों रायलायबावनांगौ खोथा दङ आयै? आंहा जेबो रायलायनांगौ खोथा गैला। नोंसोरो जुदि आंखौ बै साख्रि आवला हौवानोनो हाबा हरनानै गोजोननाय दङब्ला नोंसोरनि बेनो जाथोंसै। आरो आंहा रायलायबावनांगौ जेबो गैला। थांदो आयै आफानो खोन्थाहै। नोंसोर जा सानो जा रायलायो बेनो गासैबो जाजोबगोन। आं राजि। थांनानै खोन्थाहैथां। आरो आंहा आफाजों माबा मोनसे रायलायबावनांगौ दङ होननानै आं साना। थां आयै थां खोन्थाहैथां। आंखौ हारसिङै थानो हो। माइ नोंहा सोरखौबा मोजां मोननाय दङ नामा? बुं आइ दाबो सम दङ। नों सोरखौबा मोजां मोनो नामा? आयै बे खोथाखौ नोङो सिगाङावनो सोंनो हायासै आंनियाव। दिनैसो सोंनो मोनबाय। आयै नों जुदि बे खोथाखौ बिमा जानानै आंनि फिसाजोनियाव जुदि खनसेसो सोंनायमोनब्ला माथो जायोमोन? नाथाय नोंथ' आंनियाव मुंबोखौनो सोङासै। नों सासे आंनि बिमा जानानै आंनि गोसोनि साननायखौ नोङो एसेबो साना आयै। आंनाव दि माबा मोनसे सोंनो बा आंनिफ्राय माबा मोनसे खोथा लानो आफाया साना नोंथ' साननो नांगौमोन ना आयै? दासो मानो सानखो नोङो बे खोथाखौ? दासो मानो बुंखो? दालाय माथो लाब दंबावो? दालाय माथो लाब दंबावो आयै? गासिबोथ' जाखाजोबखाबायानो ना? मोजां मोननायालाय दानि जुगाव सोरनावथो थाया? मोननाय मोनै बे उननि खोथा। नाथाय मोजां मोननाय आरो सोरखौबा अननायाथ' थाखायोआनोसै ना? नोंसोरनि खोथाखौ आं लानानैनो आंनि 12 बोसोर मोजां मोननायनि सासे सेंग्रा बेखौ आङो दुखु होबाय। आयै बेफोरखौ सोंनानै जेबो लाब गैला। नोंसोर आंखौ बे साख्रि हौवाजों थांनायखौनो हास्थायदोंना? बेयावनो नोंसोरहा गोजोननायबा बेनो जाथोंसै। हाले रमायना बिमा आं फिसाजोखौसो लिंनानै लायनो होदोंमोन। नोंलाय मानोथो गाबनानै फैखो? रमायना बिफा गाबोन फैनो गोनां आलासिफोरखौ फन खालामनानै बुंहरदो खोमा जे गाबोन फैनो नांथ'ला होननानै। मानो? गाबोन फैनो गोनां आलासिफ्रालाय माथो जाखो? मानोथो माना खालामनो होखो नोङो? बिफा रमायना फिसाखौ आं जाबायदि नुबाय दिनै। रमायना फिसाया बे हाबायाव एसेबो राजि गैया। जोंथ' हाबानि दिन थारिखखौ थिग खालामनानैबाबो दिनैसिम जोङो फिसाजोजों खनसेबो रायलायाखै जे फिसाजोआ बे हाबाखौ जानो गोसो दङ ना गैया, राजि दङ ना गैया, बिनि साननाया मा,
ना बियो सोरखौबा हास्थायो ना सोरबा मोजां मोननाय दङ जोंथ' फिसाजोखौ खनसेबाबो सोंनो नांगौमोन नाथाय जोंथ' फिसाजोनि खोथा दिनैसिम फंसेबो खोनासङाखै आरो सोंनायबो जायाखै आं दिनै फिसाजोखौ जाबायदि नुबाय फिसाजोआ थारैनो एसेबो गोजोननाय गैया बिफा बिनिखायनो फिसाजोजों खनसे रायलायनि फिसाजोआ जानांगौ सोरखौबा मोजां मोनो दानि जुगावथ' आरो सेंग्रा सिख्ला सोरनिया मोजां मोननाय थाया फिसाजोनि गोसोनि साननायखौ खनसे जों बुजिनो नाजाग्रोनि जों हरथाबनानै मा जानो फिसाजोआ जुदि बिजों एसेबो गोजोनै थाहैनो हाया बिफा नों गाबोननि फैनो गोनां आलासिफोरखौ फन खालामनानै बुंहरदो बिफा फिसाजोनियाव जुदि जों सोङोब्ला गासै खोथायानो उल्थां फाल्थां जागोन जों जि खालामदों फिसानि थाखाय मोजांखौनोथ' खालामदोंना आरो जों माबा गाज्रि मानसिनो हरनो नागिरदों नामा एथ' मोजां साख्रि मावलायनाय दानि जुगाव बेफोरबायदि साख्रि मावनाय सेंग्रा बहा मोननो बोरैबा फायग'आवसो मोनो बिनि मोजां मोननाय दं गैया जों बेखौ मानो सोंनो मोजां मोननायालाय सोरनाव थाया गासैनावबो थायो मोजां मोननाय सेंग्रायाबा माबायदि बिनि मोजां मोननाय दङ होनोब्ला मा जों बे साख्रि मावनाय हौवाखौ जों केन्सेल खालामनोसै नामा बिनियाव सोंनांगौनि जेबो खोथा गैया आलासिया गाबोन फैगोन आरो नों फिसाजोखौबो मोजाङैनो ओंखारनानै थानो आं बेखौल'सो मिथिसिगौ माबाहाय बिफा मैया आं मबाइलाव फेसबुक अन खालामनानै नायदोंमोन नुनो मोनदों गावनि मोजां मोननायखौ मोनैनि मुलि लोंनानै थैदोंनो हिनजावसाया मुलि लोंनानै थैदोंनो आरो हिनजावसानि थैनायखौ खोनानानै सेंग्रायाबो फासि नांनानै थैदोंनो बेबायदि जुदि आंनि फिसानि जिउआवबो फैयोब्ला गिखांनाय दङ बिमा जानानै फिसाखौ लाना बिफाहाय बेबायदिनो जुदि आंनि फिसायाबो उनाव माबा मोनसे जायोब्ला माबोरै सहायनो आं दे बिफा आंनि खोथाखौबो एसे साननानै नायदो फिसाखौ लानानै आङो जोबोर दुखु मोनबाय फिसानि महरखौ आङो दिनै जाबायदि नुबाय आरो फिसाया दिनै आंनियाव जाबायदि सोंबाय आंखौ जाबायदि बुंबाय फिसाया बिखायानो साजोबनानै दङ जाबाय दे थांदो सिङाव थांदो आं साननानै नायसिगोन थांदो नोङो नों बेयावसो जिरायनानै दङ नोमफाय आरो बिथिं लोंनानै बेसां होख्रावगासिनो नों थांब्लासो सिरि जासिगोन नों गोख्रै फै मादै आफाया जौ लोंनानै गाबख्रावदों ना न' बुसिदों ना आंनि गाननाय जोमनाय जिफोरखौ सावदों बि जेखौ गोसो जादों बेखौनो मावनो होदों माथो दंबावो दानिल' खोथा नामा बियो जौ लोंनानै होख्रावनाया गोदोनिफ्रायनो बेसेबां सहायनो हाला आंबो मादै आफाया बेबायदि जौ लोङालासेनो जुदि आंनि फिउचारनि थाखाय दिन हाजिरा थाइसे थाइनै मावनानैब्लाबो जुदि आवथायनानै दोननाय थाखाफोर थायोमोनब्ला दिनै आं गासैथिंबो पारफेक्ट जानानै थागौमोन फरायनाय गैया नङा एसेबाबो दङ साख्रि बेसेबां नाजादों साख्रिखौबो मोना नङा मोनदों नाथाय थाखा फैसा गैया हा हु फाननानैब्लाबो साख्रि मावनो हागौमोन नाथाय आफाया आंनि खोथाखौथ' जेबोखौनो सानालासे गावनि लोंनायनि थाखायनो गासै हाखौबो बन्द' होनानै दोनजोब्बाय दा हाखौ फाननानैब्लाबो साख्रिखौ आं मावनो हाबायमोन आरो आंनि हास्थायनाय अनजालिखौबो आं लाबोनो हाबायमोन दिनै मा दंबावो मादै मा दंबावो जेबो गैला ना मोनसे मोजां न' ना बिमा बिफा ना आंनि जिउनि हास्थायनाय ना साख्रि जेबो गैला बे संसारनि जोबथा आंनो मावरिया फिसाज्ला माथो बुंबावनो आंबोलाय अब्लाबो थौदो न'आव थौदो खाथि खालानि मानसिफोराबोथ' सहायनो हाया जायोना खाथि खालानि उसुंसेनि गथ'फोर बिसोरो लेखा फरायो दा नोंनि आफाया बेबायदि जौ लोंनानै होख्रावबाय थायोब्ला
बिसोरबो फरायनो हाया जागोन बिमा बिफाफोराबो दुखु मोनगोन थौ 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 न'आव थौ बिफाखौ नों एसे दबथाय हैदो जोंफोरथ' हाखालानोसै थौ थौ न'आव थौ मादै रमायनाया आंखौ लोगो हमनो फैदोंमोन रमायनाखौ सोरबा सोंनो फैसिगोननो रमायनाया बिनिखाय आंखौ दोनैनो लाखिथाब होननानै बुंदोंमोन आं माबोरै लाखिनो मादै बिथिं आफानि अबस्था बिथिं दैज्लां बोथोर सफैगासिनो थिङा गासैबो गब्लंजोब्बाय अखा हाब्ला थानोनो जायगा गैया बेबायदियाव आङो मालाय एथ' आलो आलो देरनाय फिसाजोखौ लाबोनानै माबोरै खस्थ' होनो बिथिं साख्रियाबो जानानै फैदों 6 लाख फैसा नांगौ आं मा खालामनो खर'आनो खामानि होआखै मादै जि जायो आं रमायनाखौ लायनोसै नामा मादै नोंसोरनि न'आवनो दोनथ'नोसै नामा रमायनाखौ लाना फैनानै आं नोंसोरनि न'आव दोननानै आं खामानि मावनो थांनोसै नामा मादै आं बिदिसो सानबाय जारलानि सायाव जारलायानो जोबला बेफोरखौ दोनथ'दो थौलाय नोंनि आफाखौ सिरि थाहोहैग्रोदो नोंनि आफाया बेसेबां बुखिगासिनो सहायनोनो हाला बेबो मोजां राव बुङोलाय गाज्रि राव बुंनानै बुखिगासिनो धैर्य मोनबाय आङो नों न'आवल' थुग्रोदो बाखि खोथा उनाव जागोन